भिडिअ एन्ट्रियाव होनाय मोसानाया जाहैबाय सासे मुस्लिमनि सिख्ला बिनि मुङा जाहैबाय जुलिना पारवी बिथाङा बर' डान्स मोसादों एबा बर'नि संजों मोसादों बिथाङा बर' संखौ जोबोर मोजां मोनो आरो बिथाङा सिगाङावबो बिदिनो बागुरुम्बा जोंनि बर'नि ट्रेडिशनेल मोसानाय बे मोसानायखौ बिथाङा मोसाबोबाय होननानै खुद गावनि खुगाजों बुंनानै लादों ससियेल मिडियानि गेजेराव नोंथांमोना निश्चय भिडिअखौ जाहाथे जोबजासिम नायोब्ला बुजि मोनगोन आरो बिथांनि मोसानायखौबो नुनो मोनगोन बेखायनो दा बे भिडिअनि सिगां आङो मैया मोनसे भिडिअ आपडेट होदोंमोन राकेश ब्रह्म बिथाङा गोबां बिपिएफ हान्जानि मानसिफोरखौ बायदिसिना बुंनाय आरो फैबाय थानाय एमपि इलेक्शननि उनावनो बिपिएफ हान्जानि सुबुंफ्रा माखासे गोबाङैनो माने इउपिपिएल हान्जायाव फैजोबगोन होननानै बिथाङा बिदिनो मोजां गाज्रि खोथा बुंदोंमोन बिनि सायाव दिनै जायफोर बिथांमोना बुंजादोंमोन बै बिथांमोना माने राकेश ब्रह्मनि सायाव माखासे खेंफोरथि होदों बे खेंफोरथिया ओरैबायदि आं नोंथांमोननो एसेबाबो फोरमायनो सानदों खेंफोरथिया बिथांखौ माने आयेननि राहा लामा लानो नागिरदों जाय बिथाङा राकेश ब्रह्म बिथाङा माने बिथांमोनजों रायलायखाबाय बा बिथांमोना आंजों रायलायखाबाय एमपि इलेक्शन जोबनायनि उनावनो फैसिगोन होननानै बुंनायनि खारनाव बिथांमोना दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों राकेश ब्रह्म बिथांखौ सोंथि खालामदों बिथाङा खेंफोरथि होनांगौ होननानै जों माब्ला आरो बबेयाव मा समाव रायलाया बिनि फोरमानखौ होनांगोन होननानै बिथांखौ खावलायहरदों ससियेल मिडियानि गेजेरजों नङाब्ला बिथांखौ माने आयेननि राहा लामा लानाय जासिगोन होननानै बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायदों बेखायनो दिनैनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम नायब्ला निश्चय बुजि मोनगोन दिनै नङा गाबोन जोंनि बर'नि गेजेराव बेफोरबायदि नंखाय फोसावलायनाया राजनितिनि गेजेराव गोबां गोसारगासिनो दङ नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ नायनानै लाग्रो मैया जोंहा बिटिसिनि मानगोनां राकेश ब्रह्म बिथाङा आंनि सायाव खायसे मिसा खोथा बुंदों बे खोथायानो जाहैबाय आं लायनो इउपिपिएलआव हाबनो थाखाय बिथांजों रायलायदों दा बिथाङा माबेयाव रायलायदों मा समाव रायलायदों बेखौ बिथाङा देखायना होनांगोन आरो रायजो राजानि गेजेराव आंखौ दि नाम फानबाय आंखौ रायलायागारा इउपिपिएलआव थांनो नागिरदों एमपि इलेक्शन जोबनाय लोगो लोगोनो इउपिपिएलआव थांगोन जा आंनि मान सन्मानखौ बा बिपिएफनि मान सन्मानखौ बिथाङा रायजो राजानि गेजेराव मिसायैनो नंखायै फोसावदों बेनि थाखाय आं बिथांखौ सोंखारियो आरो बे नंथारै खोथानि थाखाय आंखौ बांसावनायनि थाखाय आं बिथांनि हेंथायै आङो आयेननि बेबस्था लादों आरो बिथाङा खोन्थानांगौ माब्ला रायलाया माबेयाव रायलाया मा समाव रायलाया बे खोथाखौ बिथाङा खेंफोरथि होनांगौ जोङो दिनै खामानि मावै बिपिएफ राजनिति दलनि जोङो सरकाराव गैया नोंगौ जोङो सरकाराव गैया थेवबो साफा सानै सोरबा थांनो हायो जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया नाथाय जोङो नंखाय खोथाखौ जोङो रायजोनि गेजेराव फोसावनायनि थाखाय दुखु मोनदों आरो बिथांखौ जोङो बुंनो सानो बिथाङा प्रमद बर'नि सासे बुंथिगिरि नंगौना नङा बिथाङा प्रमद बर'नि बुंथिगिरि नंगौना नङा बिथाङा जितु सासे राजनिति दलनि बा मोनसे राजनिति दलनि इउपिपिएल दलनि बुंथिगिरि बायदि जिखिनि खोथा बुङो बेखौ जोङो सोमोनांदो नंथारै खोथाफोरखौ जिहेतु बुंबाय हाग्रामा महिलारिनि बिथांनि एगेन्सै खायसे नंथारै खोथाफोरखौ बिथाङा बांसावबाय बिनि थाखाय जोङो बिथांखौ सोंखारियो आरो बिथांनि हेंथायै जोङो आयेननि बेबस्था लानाय जाबाय आङो खावलायगोन रायजो राजाफोरखौ बिथांनि नंखाय खोथाफोराव जाहाथे रायजो राजाया फोथाया आं बेखौनो खावलायो जोङो माब्लाबाबो इउपिपिएलआव जगदान खालामनायनि माने गैया बा जोङो जगदान खालामनायनि खुनु प्रयजन गैया दा बेनिखायनो जोङो रायजो राजाफोरखौ आङो बे खेंफोरथिखौ होनो नागिरदों जोङो माब्लाबाबो इउपिपिएलआव थाङा आरो इउपिपिएलआव हाबनायनि थाखाय इउपिपिएलआव थांनायनि थाखाय जोंहा जेबो प्रयजन जायाखै जोंनियावसो फैबाय दोङो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा रायजो राजाफोरा जोंनि बिपिएफ दोलोआव लैहोर फैगासिनो दोङो बेखौ गिनानैनो जानो हागौ बिथाङा उल्थायै
जोंखौ रायजोनि गेजेराव नंखायै बांसावनो थाखाय बे खोथाखौ बुंदों जियानो जाया मानो बिथाङा जाहाथे इयुनाव बिदि नंखाय खोथाखौ रायजोनि गेजेराव बुङा आं गोख्रोङै बिथांखौ थांखिनानै बुंथिनाय जाबाय दायो नोंथांमोना निश्चय बुजि मोनबाय राकेश ब्रह्म बिथांनि सायाव मा बुंदों एबा माबायदि खोथा बुंगासिनो दङ बिथांखौ आरो बुंबावदों जे बिथाङा इउपिपिएल हान्जानि मानसि नंगौना नङा बा इउपिपिएलनि बुंथिगिरि बिथाङा नंगौना नङा नोंखागौ बे बाथ्रा जोबोद साननो गोनां मानोना होननानै बुङोब्ला इउपिपिएलखौ मोनसे मोजां दोलो एबा मोजां राजनितिक हान्जा होननानै बयबो बुङो आरो गावसिनि मानसिफोरानो गोबां बुंना लायो नाथाय बिनि गेजेराव बेफोरबायदि नंखाय फाल्ला बाथ्रा बुंग्रा मानसि हाबनानै थायोब्ला गोबां साननो गोनां बिथांखौ जोङो इउपिपिएलनि नंगौना नङा होननानै साननो गोनां जादों मानो होनना बुङोब्ला जों नङा दे आं बुंदोंसो खोथायाव माने पलिटिकेलजों पलिटिकेल बै मानसिफ्रा सानलायनो गोनां जादों थारमाने गोबां रायजोआबो सानदों जानो हागौ दिनैनि दिनाव जिथु मोनसे समायना एबा गेरेमसा पलिटिकेल मोनसे हान्जायाव बेफोरबायदि मानसिया हाबनानै गुलुं गुजुं खालामना होबाय थायोबा मा जागोन नङा होमबा दा नोंथांमोना बेखौ निश्चय बुजिबाय दानिया फैदो नोंथांमोना मुस्लिम सिख्लानि मोसानायखौ जोबजासिम नायनानै माबायदि इन्टारेस्ट मोनो नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरदो आच्छा नोंनि मुंखौ खिन्थाग्रोदो आंनि मुङा जुलिना पारबि आच्छा नोङो दा मा मोसागोन मोनसे बर' गान বড়ো ডান্স না আচ্ছা তুমি মুসলিম হৈ বড়ো ডান্স কৰাত কেনেকুৱা লাগিছে মনটো ভালে লাগিছে আৰু মই ভালে পাওঁ ডান্স কৰিবলৈ বড়ো আগতো কৰিছোঁ মই মানে মোৰ প্ৰিভিয়াছ স্কুলতো মই ডান্স কৰিছোঁ বাগৰুম্বা আচ্ছা তো এনে তুমি সায়েন্স কলেজত পঢ়ি আছা কিমান ষ্ট্ৰীমত বিপিটি ফাৰ্ষ্ট ছেম আচ্ছা এতিয়া হোষ্টেলত থাকা এতিয়া তহঁতৰ দেউতা মায়ে বড়ো ডেন্স কৰে বুলি জানা এতিয়া গম পাইছা কৈছে চাগে আচ্ছা তো ভাল লাগিছে খুব আনন্দিত মই কোৰিগ্ৰাফ কৰিবৰ কাৰণে মুছলিম ছোৱালী বিচাৰি আছিলে বাগৰুম্বা নৃত্য কৰিবৰ কাৰণে বড়ো নৃত্য কৰিবৰ কাৰণে তুমি আজি ইমান ধুনীয়া দখনা পিন্ধি পেলাই খুব সুন্দৰকৈ জাখৈ কলাই লৈ এতিয়া বড়ো নৃত্য কৰি আছা খুব ভাল লাগিছে তোমাৰ নৃত্য অকণমান ফটো লৈছোঁ আৰু ভিডিঅ' অলপমান লৈ ল'ম থেংক ইউ